कुमारगार हॉली क्रॉस नगर रंग सिंगी तंगना हैप्पी देबर मानो बुई बुथारमानी पाती मुंबई करंजा बुथारनायनो दातिनो रमै नांगवासक गराक माजार नानि कुमारगार थानाव सान मुंबई रेलायखा त्रिपुरा स्टूडेंट फेडरेशन एबा टीएसएफ नि आदं रक साथै कलायो हैप्पी देबरमा कुमारगार हॉली क्रॉस नगनि हॉस्टेल तंगै रंग रेमचको रंग सिंगी तंगमानि किसा साल सिका मुंसा माजरा करिबायनो हॉस्टेलनि वार्डन बुई साकदुको मानमा बागै पहिला आमचिनि साखाम नगर नायमानि यागुलो बेलाय साकदुको मानै जेबि साखाम नगर साकनाय जगै तंफ्रो जेबि साखाम नगनो हामा सासु लांखा फे थैमानि यागुलो बुथानाय बुलजों हालामनो रमजागिया आबनि बागै फासालो बुनाय वार्डेनर कराक माजार नानै सानमुं दिसाका हनै सानमुं ब्राय रमानो तै साखा जों दिनै कुमारगार थानायाव फायनानै नांखा जे हेप्पी दे बर्मा हली क्रॉस कुमारगार हली क्रॉस क्लास 9 फरायनाय साराय बनो बंनि वार्डेन बुलचुं हालाम होनो कैसा बुगय जे थैनानै नांखा अबनि बागै जिबि हस्पिटाल तेलांमानि फरायो बो थै थाखा ओमफ्राय अबनि बागै जों जे कालफ्रिट न डाक्टर रमनानै ओंथ ओंखाय बमा केस खायका एरो कुमारगार पीएसओ न कुमारगार थाना को केस फाइल खायजाक अबनो जों सपोर्ट खायै डाक्टर जे कालफ्रिट न बुनाय न जे साया न अबनो डाक्टर अबनो जस्टिस माननानै ओंथ डाक्टर नायतो कारिनानै ओंथ होनै जों थाना को आरो साब्रगै जों कैसा थाना मेमोरेंडम साबमिट खायजाका जे बमानि जे केस फाइल खायमाना अबनो जों सपोर्ट खायै एरो दिनै जों लं ट्राइबल टीएसएफ नि ओंयै जों मेमोरेंडम साबमिट खायबायका के नौना पीएस ताहि सकला पीएस सागो बग नायतो गयतंगनो सागो थांखाफं जे बुनाय वार्डेननि नगो थांखाफं थामनि नगो करे खालजाखिन सागो वार्डेन के खालजाकताबो तफं नायतो गयतंगो बग आरो साब्रो नायतो दंगो सागो बग बहानो माने बहानो साब्रो गयनो नायतो दंगो ना हाजारानो नायतो रफायाखै जों ननो फंरावनो हेन सागो हेन माने आखि साजाखिन साप्ले पीएस इंगा आरो कैसा ताबक जे सिनि बर माने फेसबुक रो जों नखा फेसबुक व्हाट्सएप रो जे हेप्पी दे बर्मा थैमानि बुजांमानि थैमानि हिने काउमा फिकुं रग सुमजाजाक अंगरग सुमजाजाक बुजांमानि के अब किन्तु एक्चुअली फेक द अब जिनि बिनि फटो रियली अब आगे मिजोरामनि फटो सिपं गे अबनि बिरुद्धे केस बो चले जा एरो थाना अबनि बिरुद्धे बो केस फाइलंजाक अबनि बगे आं सिनि बरं सागो जे फटो रंनो तयै भाइराल ताखायले दि अब हेप्पी दे बर्मानि फटोयाव जे फिकुं सुमजाजाक बुजांमानि थिगा हेने अबतरक माने फेक न्यूज एकदम भाइराल होन दंहा फेसबुक आं सिनि बरं विशेष के सान मुसुंग अबतरक भाइराल ताखायले दि जे खायतंग नायरो खंगेपं डाक्टर दिलार खायबेदि क्या पुलिस एरो कुमारगार पीएसओ अबनि बिरुद्धे कमप्लेन कालाय दंहा केस चले दंहा अबनि बक्ता अबनिबो इनभेस्टिगेशन खायनाय सागो ओंखाय जे हेप्पी दे बर्मा क्लास 9 फरायनाय हली क्रॉस स्कुलाव थैनाय बेनिखायथ' अब दासो फिगं रक समजागिया बेनि बुजांमानि मोनसा दाक्करै माने सिया बेनि बिसिंगोसो जखम मंजाक जे बमासुंनो सायखाना रमानि मते हेंखाय बिसिंगो जखम मंजाक पोस्टमार्टमनि फराय मानमानि खाख्लाब इमते खाख्लाबनि कैसा बेकेरें कप्लेजाकिन सागो बेकेरें कप्लेजाक खाकसाकै बाखा पुरा ब्लक मंजाक माने सुमै नखा माने बाखागो इजों फुंसा सुका हनो गेचारै सिगुनसा न आके सुगै बो आरो बरतो मजना वार्डन तो गरजा गेबा तो अबनि बागै बथिया नागा प्राय 15-16-20 दिन परे बथिका बसागं बो एडवांस बो सालिया बुजांमान लगे बो सालिया हेंके बाबो किरि जागय ओलखाय 15-20 दिन परे बथिनानै नागा न हायतनि फायमानि इरनि स्कुलनि बिनि स्कुलनि फादार बाय बदे मालायखा स्कुलनि फादार प्रिन्सिपाल बे मालायया थामानि प्रिन्सिपाल बाय मालायलिया प्रिन्सिपाल करे फादार बाय मालायखा फादार सायखान रखा फादार तो बंनि इन्स्टिट्यूटनि खबर नबक गामनो सानायाबो तो कोनो याबो एसे हिंसागाबो तो पुलिस इन्वेस्टिगेशन खायके मानजांनाय तामा गाम हामिया जों पुलिस नसो याफले रगबनि दायित्व जों फादार बाय जस्ट जों और केसा तामा अबनि मेन सिनानि बागैसे केसा थामोन ताखौ इनके नों ताबक जे हेप्पी दे बर्मानि कमनतियै जे तिनि लुकुरंना ता मेसेज हरमसो ता जतो नो बाक्सागा अबनि जस्टिस मानना नांनाय सुं जतो बाक्सागा चबा माखानि फ्लेबनि जस्टिस मायाखै डाक्टर अबनि जस्टिस मानना आंथं आं अबनो लुकुरं थाने आं कसारो पुलिस ठीक मते इन्वेस्टिगेशन खायो डाक्टर अबनि माने जस्टिस प्रथम आं अबनो नाय हामबाय ताखौ इनके तिनि र कमसे जों जदि अबनि जस्टिस डाक्टर जों 3 दिन डेट रखा पुलिस तिनि मेमोरेंडम साबमिट खायतेने 3 दिन डेट रखा 3 दिन बिसिं रमाय माखारनाय जाखाय बुंहनाय अबनि
investigation khai dakri kareri hinai sung 3 din de rokhaboni bisingo 3 din bising khai khai sung TSF ni movement aro gorjo sole